हेलौ लोगोफोर गुड मर्निं फुंबिलियाव नोंथांमोननो बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो नोंथांमोन बयखौबो आंनि बड'लेण्ड हेलिकप्टार इउट्युब चेनेलाव फिन बरायनानै लाहरबाय। दिनै आं नोंथांमोनजों आंनि सुंद' मोनदांथिखौ फोरमायनो सानदों आरो बेनि सायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोननि सिगाङाव आङो गिबियावनो निमाहा बिग्रोबाय। गुबैयै आङो मोनसे स्पेसियेल टपिकनि सायावहाय आंनि मोनदांथिखौ नोंथांमोनजों सुंद'यैब्लाबो शेयार खालामहरनो लुगैदों। दा बेवहाय माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोन बयनिसिमबो आङो गिबियावनो निमाहा बिखानाय थाबाय। दा टपिकआ जाहैबाय जे नोंथांमोन बयबो सोरबाया स्पटआव थांनानै मिथिखाबाय आरो बयबो नोंथांमोना जायफ्रा ससियेल मिडिया नायो नोंथांमोना बयबो ससियेल मिडियायावनो नुखाबाय मिथिखाबाय। थ' जाथायानो जाहैबाय उदालगुरियाव जानाय एनकाउन्टार। बे एनकाउन्टारा फेकआनो जा रियेलानो जा जिखुनु जाया आं बेनि सायावहाय आंनि मोनदांथिखौ नोंथांमोनजों सुंद'यै शेयार खालामहरनाय जासिगोन। दा गिबियाव बे एनकाउन्टाराव जाय बिथाङा जिउ गोमादों बिथांनि मुंखौ केनाराम होननानै मिथिनाय जादोंमोन आरो बिथांनि गोथै सह'खौबो केनारामनि न'आवनो लांनानै बिथांनि न'खरा गोथैखौ फबनाय जादोंमोन। बेनिफ्राय माखासे समनि उनावहाय बाक्सानिफ्राय बै गोथै देहाखौ बाक्सानि डिम्बेश्वर होननानै बे डिम्बेश्वरनि न'खरनि मानसिफोरा दाबि खालामदों। बेनि उनावहाय उदालगुरियाव थांनानै बे गोथै देहाखौ बोखांफिननायनि थाखाय राहा खालामनाय जादों। दा बोखांफिननानै बेखौहाय DNA टेस्ट खालामनो हरबाय होननानै जों बयबो खोनादों मिथिदों आरो बेनि रिजाल्टआ दाबो सफैयाखै बा बेनि रिजाल्टखौ दाबो मोननाय जायाखै होननानै जोङो ससियेल मिडियानि थ्रुयै मोननाय जादों। दा बाथ्राया बेसो जाहैबाय जे बियो केनारामानो जा बा डिम्बेश्वरानो जामोन, नाथाय बिथांमोनहा मा दाय मावदों मावाखै बियो पुलिसफोरनि आखायाव थाहैबाय। पुलिसफोरा फोरमायदों जे बिथांमोननि एगेन्स्टआव गोबां पुलिस थानायावनो केस रेजिस्टार जानानै दंमोन। बिथांमोना सिखाव, बिथांमोना डाकाइट होननानै पुलिसफोरा फोरमायनो नाजादों। नाथाय खोथाया जाहैबाय मा जे बिथांमोना सिखावआनो जा डाकाइटआनो जा, नाथाय बिथांमोनखौ आंनि बायदिब्ला डाइरेक्ट एनकाउन्टार खालामनाङामोन, बिथांमोननि जिउखौ फोजोबनो नाङामोन। मानो होनोब्ला बिथांमोननि दायखौ बिजिरनो थाखाय कर्ट दङ, मोनसे लिगेल प्रसेस दङ। पुलिसा बिनि सायाव इनभेस्टिगेसन खालामगोन, बेनिफ्राय बिथांमोननि दायखौहाय कर्टआव बिजिरगोन। बिजिरनायनि उनावसो बिथांमोननो साजाखौ फोसावनाय जागोन। कर्टआ बिजिरनायनि उनाव बिथांमोननि एगेन्स्टआवहाय साजाखौ फोसावगोन जे बिथांमोना माबायदि रोखोमनि साजा मोनथावगौ मोनथावा, बिथांमोना बेल मोनथावगौ मोनथावा, बा बिथांमोना फाइन होनांगौबा बेसेबां फाइन होनांगोन, बिथांमोना जेलाव थाहैनांगौब्ला बेसेबां बोसोर जेलाव थाहैनांगोन, मा दायनि सायाव, बेखौ गासिबखौबो कर्टआवसो बिजिरनाय जागोन। दा बेनिखायनो बिथांमोननि दायखौ बिजिरनो थाखाय आयेन दङमोन, मोनसे लिगेल प्रसिडियर दङमोन। नाथाय बिनि सोलायै बिथांमोनहा दिनै बिथाङा दिनै डिम्बेश्वरानो जा बा केनारामानो जा दिनै पुलिसनि आखायाव जिउ गारनांबाय। बेयो जोबोद दुखुनांथाव जादों। दा बेनिखायनो आङो जोंनि बर' हारिनि गासैबो आफादफोरखौ जेबो फारागथि लालायाजासे बे जाथायनि सायाव आवाज होनो थाखाय गुरैयै खावलायहरबाय, जाहाथे थार बिजिरनायखौ मोननो हायो। जाहाथे बियो लिगेल प्रसेसआव थाङोबा लिगेल प्रसेसनि प्रसिडियरफ्रा लं जायो, गोलाव जायो। दा अब्लाबो जाहाथे जोबथारनायसिम
जोंनि गासैबो आफादफोरानो होन रायजो राजाफोरानो होन जाहाथे बयबो जोबथारनायसिम एबा थार बिजिरनायखौ मोनागौमानि गासैबो आफादफोरानो होन रायजो राजाफोरानो होन जाहाथे बयबो ज' ज'यै नांथाबो बाहागो लायो बेखौनो आंनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। अन्नानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे नोंथाङा भिडिअआव गोदानब्ला आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आरोबाव आङो नेक्स्ट नोंथांमोनजों बेफोरबायदिनो आंनि मोन्दांथिफोरखौ शेयार खालामलायनो हायो एबा नोंथांमोननि सिगाङाव जाहाथे आं मोजां मोजां भिडिअ बानायनो थाखाय मटिभेटेड जायो आरो बेयो गासैबो नोंथांमोननि आखायावनो थाहैबाय। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोब्बाय। जय बर' हारिनि जय।